जतन खुलुमबायखा आं दिनै मिडियानि बिसखां फायमानि मूल कारण खा लाइथानाय 17 तारिखनि सिनि त्रिपुरा हास्ते ताय बारा थाकतनि गोरों जागाव गोबां कोकनि वातै नबार फायमानि बागै चिनि विशेषकर चिनि त्रिपुरा हास्तेव बेलायखै अरन्दिक लायबायखा स्कूल कॉलेज प्राय ऑफिस रक बहायनो खायनानि कोनो सेफ साफ करिङै थांका तामनि बागै हिमालय तैलो मानि बागै बिसि कलक मानि यागुलो ताख्लायनो जतनैसे गोबां अ जराव वातै बेलायखैनो फायखा अ वातै फायमानि बागै चिनि विशेषकर चिनि कामि आमचाइनि तैसारकनि दै बेगलायै कोकबलो मै बेगलायै नखुक बायबिख्या लामा जायजर बायबिख्या गोबांमा स्कूल नग्रक वागबायख्या आबनि लगे लगे फेरान जेटा कारेन्टनि खुटि रगलो हायनो कला लामा रगक लायबायख्या आबनि बागै चिनि बरक विशेषकर चिनि त्रिपुरा हास्तेव तावुक जरा 30 जना मत थैया आबनि बिसिङाव चिनि बरकनो गोबां हायमा दङ कारण चिनि बरक हाथाय तलाव नक थाङै दङ समतलक दंया तंनाफानि जागा गरै बनि बागै जखन वातै रूप आबनि परेंगना हा नरंगै वागै चिनि बरक आगे थैबायखा आं साननाय बाखा मसे चिनि विशेषकर चिनि रों फोरोंनाय रक आंनि डिपार्टमेन्टनि जरा रों फोरोंनाय रक शिक्षक ताई अशिक्षक कर्मचारी रक नाम अवनतिनि कयना मुसुम फायदि जों जे ताखु बुखुक सं नखु कुरिङै तंबायखा मासाया मानि यांङै तंबायखा दैलम सजाक गोबांमा बेरामकलाय तंबायखा बनो सुबानानि बागै जों जत पाल बाक्सा खालायै तामातिया फिन तामाति केस हिन तामातिया निया हिन हियावै जत कर्मचारी रक जों जतन थांजा खालायै फायदि आ आमसेरक थांगै जों माइरं माइखा रिसुम रलायनो एवं रलायनो बागै जत रों फोरोंनाय रक विशेषकर आंनि रों फोरोंनाय रक आं कयो रों फोरोंनाया बादेबो चिनि गोबाङा सरकारनि कर्मचारी रक दङ बरनो आं कयो बर जतन फायदि नरगले किसु मिसापान मानि तंजामाबा जोंबो जा मानसा सुबालाय दङ आमसायाव थाङै जान आमसायाव थाङै अ जरावनि आमसायानि आमसायनि करै जत आपद माने बिपदक लायजारनो सुबाना बागै जों जतन फारि साकथालायनो ताई जरा विशेषकर जरा बबाग्राना हामजागै तंनाय रक नरक मुखना चिनि बबाग्रा नौनो मेसेज रखा नरक जा मानवानि नरक बेबायदि नियाखायबा फायदि जों ग्रुप खायै जा मानवानि तलांनायै जों बंनि बिसखाङाव थाङै बासावै बंनो सुबालायो तारपर एडिशनल सिउनो जों साका चिनि जे 29टा जे ताबुक चिनि आईएस ऑफिस दंमानि आबनि आन्डाराव जे ताबुक 1633टा जे स्कुल दंमानि बो रुंनग्रक नस्तंखा आबो रिपोर्ट जों जेहेतु स्कुल बन्द दङबा जों खूब सम्भवत बिसखांनि 28 तारिख बिसिङाव कमप्लिट दङनो जों आबो जखन कमप्लिट नाय आ रिपोर्ट जखन माननाय आबनि परेनो जों स्टेट गभर्नमेन्ट बा सेंट्रल गभर्नमेन्ट जों चिठिनो जों हरनाय दाक्ति आ स्कुल रक सामदाना तो गोबांमा हस्टेलनि साइड वाल रक काख्लायबायखा लामा रक काख्लायबायखा बाबो रक तो जों किसु चिन रक फायसबायखा खबर गाबो ताबु का खबरनि न तैनो जों ताबु त्रिपुरा चिनि जत इंजिनियर नबो एडिसिनि जत इंजिनियर जों साका स्टिमिट खायै बड़ बुस्थु खतिंखा बनो स्टिमिट खायदि कागज रिहदिसनो लगे लगेनो जों
और स्टेट गभर्नमेंट चिनी अब तो फान करे स्टेट गभर्नमेंट और सेंट्रल गभर्नमेंट थानी जों अब रहरजांनाय हिंखाय जे परिवार क्षति हिंखा आब्रमनो जों बाइके चुबायमान अब जों ऑफिस खुलमाने परेनो जों वान सुलायनाय दा ते कैसे टीएफ हाइबा कर्मचारी संगठन थानी जुनफोर जत बसखांगो बासानानि बागे कोइखा अब सदर यूएस नि अब हाइके पाट कोनो सदर सुदुर करे आनी कय मुंगा सारा त्रिपुरानि चिनी त्रिपुरा टीएफ नि चिनी जत ब्लॉक आबंका पॉलिटिकल ब्लॉक जेमन विधानसभा भित्तिक चिनी जे ब्लॉक दंमाने जत ब्लॉक नि चिनी आदम रक आरो तो चिनी जत कमिटि दंबाय आं टीएफ नि कोनो मुंसा इनचार्ज गैया हाइबानो मा कयमानसे जेहेतु साइथां आंखाय ताबुक जतनसे कबांखौ ओंखाय सिनि टीटीए दि सिनि रोंबेदागन बिसि बांखौ आबोनि बागै सिगां तिन नरमि बुसखाङो फायै जत टीएफ नि सिनि सेंक्रा ग्रक न बरमनि माया गोनां खा गोनां रक न जतन आं बांनो कन्यान बागै न बुसखांमा फायो फायदि जों जतन मुंसार लायो जा मानमानि जों रां फैसा माइरं माइखा रि चमरलायो जों पालखै जों थांलायो जेखाने सिनि बररक बिरमानक लाइतंखा जों आरो थांलायो बंनो सबालायो आबो सुथुनि नर्थ वेस्ट दलाई बा साउथ नि करे बेसिबाग सिनि खतिंखा साउथ गुमुटियो साउथ बाय गुमुटी आरो बेलाय बेलेखना खतिंखा आबन परे जांगो उनुकुटी रक वेस्ट को कबांगमानंखा हाइपार आबन साइ जत्न से बेसिबाग ओंखा साउथ बाय गुमुटियो सर मैं कैसे नुका सिनी त्रिपुरा स्टेटनि सीएम सर डॉक्टर मानिक साहा रामनगर थांगै साइलाकनि सेग्याफोर काउका तै न खुंजा तांगे रिजनाय तै थैनायनि बाबो खाना बाता रिजनाय ताबुक सिनी कैसे अंको त्रिपुरा सरनि खरखन नु खुंगो पना ताकु जते रांगरि रंनि सगुनिनि व्यवस्था करि कु सीएम नु खातै अबरे ताबुक खाना बेलेखेरा हामबाय दिनो कक्समानो तै जों जेखाने जों साइमानो पुइलो जों सिनियर उनका तेलेंबर साकमा गात नरमुखना सामप्लाय कोइला थिजाका सिरिसराय खरकसा बहु स्टूडेंट आं तिनी मिया बंनि प्रेस मीट नुखा एडुकेशन डिपार्टमेंट नि बिनि डिपार्टमेंट आव खरबुसु थिका स्टूडेंट थिमार खबर दातो मजे खबर रेनि साव आबो क्लास 9 परि दङ क्लास 9 नंना स्टूडेंट गाबनि लगे लगे ओ सिगाङो जेखाने 7 जना एबोगे थिमा जागा बसिनो स्टूडेंट दङ गाबो तिरो कम्पेसेसन रामनगर जवाब जे रांनि मारि दियो जों कयनाय राज्य सरकार अर्थिक समपरिमाण न चिनि त्रिपुरासा जे परिवार थैबायखा आ परिवार न नक थांगैताय रां रानि दं आबो चिनि डिमान्ड दंनाय जुदि आबो जुदि बरमानि आंखाय जों चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों बमनो सारिनाय जेसे कायपानो उथं जों आबोनो आदैसिमा खायनाय केंटो गवर्नमेंट बुखाते साखलाय जाखा जतो नुखंगन मानाय हने ताफु जरते थांगिबो नाया पोसिनि सीएम त्रिपुरानि गे ताफु जरते कुनु खुश खबर ना हाजागिया कुनु हने लुकुरबो सिलजे दं ताको ताबो तो साइथांगा अजराव तो सीएम दि मिनिस्टर फुंदि जतो डिपार्टमेंटनि जारा डिपार्टमेंट ति तमाय जों जतो से जाबिक लायना ताबो सीएम तो हेलिकॉप्टर गुरि हेलिकॉप्टर तो बसु 30 मिस नुखलायो आसल जो परिवार एफेक्टेड एरिया बर जो तामखाय साइ तंखा तामखाय नों तंखा आबरक जत जागा तो पुसुगिया जे ब्लॉक बा विभिन्न एसडीएम बा डीएम नो जे दायित्व माने आ दायित्व बर सठिक पालन खाया जे नु माने कबामा जागा ननि बिसिंति न नुखा ताबुक जरा कोनो प्रशासनिक नि बररक आसुक एकड़ के हजार एकड़ तैलमबई हासिंसा बोले रुई सिरि जत ताकलायनि जे हुबारनि आसुक परिश्रम खालाय आसुक रां खरच खायमोन बेबां नष्ट थांखिया ताबो पर्यन्त हुबार बेदें बिसिंतै ताबो जों साजामार मुयाखौ गोबां कारेन्ट खुदिरक प्राय एक सप्ताहनि उपर कारेन्ट सिंयां तंखिया ता कोइनो साजायाखौ कारेन्ट डिपार्टमेन्टनि गैनाय माने पावर डिपार्टमेन्टनि गैनाय जे मुसु खतिंखा बा मुतिं तंखा बा जों युद्धकालीन जों मारो सामथां दङ हाइके दङ इराइके दङ अबरक किछ लेफ्स दङ विशेष के चिन एरिया चिन बरंनि एरिया न सबसे ताबो पर्यन्त अरब बि मातृ सुराबालजी को बैखाय निनि हानि
tabuk je nuk tong kan ni ani nuk jagoi tong जों जा एदिसे हापां किसा मिसा जे तंमानि बाय आरो बो जोंनो डाइरेक्ट तुंगनि हयते ताव अमा हाय कुनु जोंनो फेसिलिटि जायगा चिनि कुनु आलादा खायरां जायगा गाय ओ आलादा खायरां जदि मानि थांगान गाय जों बसिन याक्ट्रि गोबांमा जाखाना बरफ थांगे जों आ जागा थांगे जों बंनो सुबासु खायमा खामता किन्तु ता पर्यन्त अमतिरक नुयाखौ अमनि बागै स्टेट लेभेल जे अमनो तुजि आसुक लेमानि आबनि फलाप तामुनो सिनि तो मिनिस्टार बो थांगा एमएलए रक थांगा थांगै ताबु सर्वदलीय मिटिं खायमानि यागुलो तामो स्टेप नाजागनो आबो ताबु जरानो सानाय जरानो जोंना सिनलाय दं हामबाय सार ठीक